Morning लोगोफोर खबरा दिनै आंनि YouTube चेनेलाव ओमफ्राय दिनै जोंहा आलासि फैगोन आरोना आदा फैगोन बाजै फैगोन दिनै फरियाल फैगोन थ' दिनै बेखिनि नेगासिनो दं ओमफ्राय दिनै मा ओंख्रि संगोन मिथिया आरो थ' नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां नांनोबा लाइक शेयार खालाम दे नायना दा बावगार नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय दै बिजा आइया नै ना सायगासिनो ना लाबोदोंमोन आफाया जोंना 1.5 केजि जख' लाबोदोंमोन आरो आलासिफोरनि गारि ओमफ्राय बिजा आं मानसिया गायखेर दौना दंमोन बेनिफ्राय बेयाव बयलार बेदर संदों आरामनो नै बयलारखौ एसे देखायबाय क्लिपनि उनावहाय नै बेनिफ्राय नै आलासिफोरखौ बाहेरायाव खामसालियाव माने फजना लाग्रोबाय ओमफ्राय दा साहाखौ होफैबाय आरोना नै बाया साहाखौ देखायबाय साहा लोंदों होननानै आं एसे बुंदोंमोन नालाय दे बाय माबा मोनसे बुंदों होननानै ओमफ्राय बेयावनो माने साहाखौ देखायहरबाय आरो ओमफ्राय न'नि फुरा फेमिलिफोरा माने बाहेरायाव जिरायनानै दङ हौवाफोरा नै नायनो हागोन जाना बोराया दङ ओमफ्राय बै जा माखासेफोरा दङ जिरायनानै बेवहाय जायो आरो ओमफ्राय नै बिजावजालि सानैया आरो जोंना जिरायना दं हनै आंनि बोराया ओमफ्राय आंबो जिरायनानै दं ओमफ्राय दसे थानानै ओंखाम जानोसै आरोना लोगोफोर जोंहा आदा नै बे आंनि आदा ओमफ्राय ना बाजि दं आदाया सानै आरो ओमफ्राय बाजियाबो सानै नै बाजि सासेया ओमफ्राय नै बाजि सासे ओमफ्राय ओरै आदा गिदिरा आदा उन्दैया बे ओमफ्राय आदा गिदिरा नै दिपक नै होखावलायनोसै नै जोंहा आदा आरो बाजि दंजोबो ओमफ्राय आरो नै आंनि बिनानाव जोंनि फिसा दं नोंनि बिनानाव नै सब बिनानाव गोजा फिसाजो नैबे फिसाजो आरो आंनि दा ओंखाम जानोसै ना केमेरामेन रेडि केमेरामेन मोनसे फट' लोगोफोर आदा दं बाजि दं न'नि गासिबो न'खरनि मानसि गोजा बिदा फंबाय ओइ दुस्त' आयौ अलथा दुस्त' गाननाय जोमनायनिनो दावराव बेनिबा जि दामि दख'ना लादों थांनो ओंखारजोब्बाय आलासिफोरा लोगोफोर नायनानै फिसा ओइ नानि मादा थांबाय